अन्नायनि बाथ्राफ्रा बेसे गोदै, बियो मानसिखौ बेसेबां गोजोन होयो। नाथाय नोंनि बे फंसे रावानो गासै बुहुमखौ मोजांनि थाखाय सोलायहोनो हागौ आरो नोंनि बे फंसे रावानो गासै संसारखौनो फोजोबस्रांनोबो हागौ। सोरखौबा नों अननायजों बुंब्ला बियो नोंनि बाथ्राखौ खोनानानै गोजोननायजोंनो गोजांस्रिवगोन। नाथाय नों बेखौ होगदावनानै बुङोब्ला नोंखौ बागदावनानै बियो गिगोनसो। मानोना बिबारा अखा हानायजोंसो बारो, अखा खोरोमनायजों नङा। फुंबिलियाव नोंनि खुगानिफ्राय फंसे गोदै राव खोनानायजोंनो सोरबा सासेनि सानसेनि समा मोजांथारैनो थांगोन। नाथाय नों बेखौ गोरा रावजों आरो दुखु होनाय बाथ्राजों होगदावोब्ला, बेखौ नों निन्दियोब्ला बेनि सानसेनि समा ओरैनो सानहाबलांगोन। नों सोरबा सासेखौ गुरै रावजों बुङोब्ला देहा सोलेर गासैखौबो बियो सुब्रेलांजोबगोन आरो बियो गोजोननायजोंनो बुंफबगोन। 10 सेकेन्डनि गेजेराव नोङो फंसे बाथ्राखौ बुंनानै गुबुन मानसिखौ दुखु होनो हागौ। नाथाय 10 बोसोरसिमहालागै बे मानसिनि गोसोआव नोंनि बे बुंनाय बाथ्राया गाराय जानानै थागोन। बायनाय बेगेंआबो नों फाहामोब्ला बियो मोजां जाफिनगोन। नाथाय नोंनि बिस गोनां रावा बियो अरायबो मानसिखौ बोहदनानै दोनगोन। नोंनि सालाया बेगें गैया, बेनिखायनो नों बेखौ माबोरै बाहायनांगौ नोङो बेखौ हमथानो सोलोंदो। नङाब्ला नोंनिफ्राय ओंखारनाय फंसे रावानो गासै दंनायमानि बुहुमखौनो फोजोबस्रांनायनि लामायाव लाबोगोन। खुगानिफ्राय ओंखारनाय रावा केन्सार रग बादि आरो बेनो गासैबो नोंनि देहा सोलेरखौ गाराय खालामजोबगोन। बे नोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावाव गोबां बोलो दं। अननाय, थुलुंगानाय, हेफाजाब होनाय आरो मानसिखौ गोजोन होनाय। बेनिखायनो नोङो नोंनि सालायखौ माबोरै हमथानांगौ नोङो बेखौ दानो सोलोंदो। अब्ला गासै मानसिफ्रा नोंनि लोगो जागोन आरो नोंनि नांगौ समाव नोंखौ गोजोन होग्रा जागोन। मानसिफ्रा नोंखौ जेखि होना मानो नोंनि फंसे गुरै रावानो बेनि अन्थाइ बादि गोसोखौ देख्रुबजोबगोन। बेनिखायनो नों बबे समाव आरो माबादि बबे रावखौ बाहायनांगौ नों बेखौ दानो सोलोंदो। नङाब्ला मानसिफ्रा नोंनि एसेबां गोजानाव थांगोन, नोंनि फंसे बाथ्राखौ खोनानो गिनानै बिसोरो नोंनि गोजान जालांगोन आरो नोंखौ उन उन रायखुमाबायगोन। मानोना नोंनि बे रावानो बिसोरखौ ओरैबादि सैहोयो जे नोङो बिसोरनि खाथियावबो थानो समाया। बेनिखायनो गावखौ गुबुननिफ्राय गोजान खालामालासे नोङो गावखौनो मोजां खालामदो।